खुलुमबाय and hello my darling subscribers नोंखौ बयखौबो आंनि चेनेलाव वेलकाम खालामहरनाय जाबाय बेनिफ्राय दिनै आं मोनसे रेसिपि शेयार खालामगोन नोंथांमोनजों I hope नोंथांमोना मोजां मोनगोन बेनिफ्राय आङो मोनसे भिडिअ लाबोगोन सानदोंमोन काटिंनि माने बिबार गायनायनि बेयो जाथ'नाय नंथ'ला जिहेतु आंनाव गायनाय जगरफोर गैथ'आ नालाय ओरैनो सिम्पलि आं फांब्रै फांबासो गायनानै दोनबाय जाखिनि जायगा मोन्दों आङो बेनिफ्राय बेखौ दिन्थिनाय जायाखिसै आं न'आव थांनानै मोनसे भिडिअ लाना फैगोन बिफां गायनायनि आं बिफां गायनानै मोजां मोनो बिफां माने बिबार गायनानै मोजां मोनो स' आं सानखादों आरो सिगांनिफ्रायनो बिबार गायनायनि भिडिअ लाबोगोन होननानै स' आं न'आव थांनानै खालामगोन बे भिडिअखौ बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ I hope नोंथांमोना इन्जय खालामगोन नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ आंनि बेनिफ्राय आं दिनै जा ओंख्रि संदों बे जाहैबाय निस्लाना गिदिर निस्लानाया आं मालाबा मोनजाफेराखै बेबायदि गिदिर नुनायाबो बारा गोबाव जायाखै आरो मबाइलफोराव नुयोमोन सिगां ओरै लाइभ माने मोगथाङाव नुनाया नै डिब्रुगड़आव फैनानैसो नुफैदों आरो आङो थांनाय बोसोरावसो फार्स्ट नुदों आङो बेनिफ्राय जाना नायनो होननानै सानो मालाबा थांबाबो मार्केटाव मालाबा मोना मालाबा जानो साना खालियानो नुयो बेफोरबायदि जानानै माने जानाय जायाखैमोन आरो बेनिफ्राय दिनै जों बाजाराव थांबाय ओमफ्राय थांनायाव मैगं थाइगंनि बाजार खालामनो थांदोंमोन बेयावनो जोङो बे नाखौबो मोनखाबाय नालाय लानानै फैबाय आरो संनानै जाबाय ओरैनोथ' जानानै मोजां मोनदों बिराद दाम आरो फवासेयावनो 200 लादों आरो बेयाव ओमफ्राय जानानै एसेबांबो बेलेग मोनजायाखै रेगुलार बेलेग माने इमान 200 थाखा लानाय हिसाबै माने इमानबो टेस्टि मोनाखै आरो आङो ओरैनो आरो एसां हामद्रायबो नङा नोंथांमोनाबो जाजागोन जानो लुगैयो ओमफ्राय आं गावनि स्टाइलाव संदों आरो एकदम टटेलि आंनि स्टाइलाव माबायदि जादों मिन्थिया टेस्टखौथ' एसेबां हामा जायाखै होननानै बुंदों बिसोरो मोजांखौनो होनदों बाट मिन्थिला आरो माबायदि जादों आं दिनै लाइफआव फार्स्ट टाइम जाफेरबाय नालाय आं एसे निस्ला ना गोराना जेरैबायदिहाय मोनामो बेफोरबायदि मोनामनाय मोन्दों आरो आङो बेनिफ्राय टेस्टखौथ' मोजाङानो मोन्दों खालि एसे मोनामनाय मोन्दों आङो निस्ला ना गोराना जेरैबायदिहाय मोनामो बेफोरबायदि ओमफ्राय नायलांबाय थादो फैखालि सान्दुङा सारायाव फेन नुनानै थारायनि थाव फुदुङाखै होननानै सानदों आं लोगोफोर बे थावा गुदुं जादों खालि बे निस्ला नाखौ खनसे एवखांखाबायमोन आङो बे सारायावनो ओमफ्राय निस्लानायाव बिदै दंमोन आरो बेनिखायनो बेफोरबायदि जादों थावा नैबे सेकेन्ड बेटस आरो नै पियासखौ होबाय पियासआ एसे गल्डेन ब्राउन जाबाथाय बे नाखौ फिनहोफिनगोन बे नाजों लोगोसे आरो मस्लाखौ होगोन आरो पियासावनो मस्लाखौ होखानानै लानो हागोन नोंथांमोननि ओमफ्राय दा आं जिबायदिहाय सङो बेखौसो दिन्थिगोन आंनिया पारफेक्ट जायो बेबो नङा आं जाबायदिहाय सङो आरो रेगुलार आं जाबायदिहाय न'आव जायो बेफोरबायदि संगोन आरो बेबो बिराद टेस्टि जायो स' आं निस्ला नाखौ दिनैसो फार्स्ट टाइम संफेरगोन बेनिफ्राय आं रेगुलार नाफोरखौ जेरैबायदिहाय सङो बेफोरबायदिसो संदों आरो माबायदि जायो आं नोंथांमोननो खिन्थागोन लास्टआव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय आं एखे थावआवनो एखे सारायावनो पियासखौबो एवबाय ओमफ्राय पियासखौ एसे गोजा माने खामफ्राम जाजासे एवदों आरो आङो बेफोरबायदि एवब्ला मोजां मोनजायो जिहेतु आङो नाखौ होखांनानै दै होखागोन बेखौ आरो एवबावनायनि जेबो खोथायानो फैला बेनिखायनो आं एसे खामफ्राम खालामबा मोजां मोनो आरो खामफ्राम जायालासिनो जुदि होनो हायो नाथाय एसे दैल'ल' मोनजाखाङो बेनिखायनो आङो खामफ्राम खालामनानै माने खामफ्राम जाजासे एवनायखौनो प्रिफार खालामो आरो न'आव सङोब्लाथाय बे समावनो आङो जिरा आरो सामब्रामखौ देनायखौ होनानै लाबाय जिरा गथा आरो सामब्राम गुफुरखौ होखाना लाबाय बेनिफ्राय चिलि पाउडारखौबो होखानानै लानोसै आङो नोंथांमोना जेसेबां फालौ जानानै मोजां मोनो एसेबां होदो आं एसे फालौ बुरजाखौनो मोजां मोनो खिन्थु आंनि आब'आ बारा फालौ जाया बेनिखायनो बे एसेखौनो होबाय बेनिफ्राय बेयाव आं नाखौ होनानै लोगो दैखौ होखागोन बे दैखौ दा आङो एकदमबारे रानजासिम दा आङो बेखौ खोबना दोनथ'नोसै बेनिफ्राय दा आङो लामायाव फैथ'दों एसे डास्टबिन दोननो फैदों जाबोर जथर खारन दसे समनि उनाव गारि फैयो जाबोर लांनो बेखौनो आङो दोननो थाखाय फैबाय लामायावहाय बेनिफ्राय ओंख्रिया संगासिनो दङ आं मोनथ'वाखै मोनगौमानि एसे ओरैनो लामायाव थाथ'नोसै जिहेतु बिराद गरम दिनै अखा गैया सान्दुं गोसा दुंनानै दङ नालाय गरम
जाफिनबाय गरम जाहोलांबायानो बेनिफ्राय बेखौ फेनखौ सालायनो हायाखै जोंनि रुमनि फेना हामा जादों बेनिखायनो लामायाव फैदों दसे सम लामायाव औवा बिफां दङ नालाय गुसु आरो बारा गुसु बारफोर बारबाय थायो मोजां नांदों आरो खाथि खालायाव बिबार दङ नालाय बिबार बिफांफोर बेनिखायनो बिराद मोजां नाङो थानानै बेनिफ्राय आङो ओंख्रियाव होनो थाखाय माबा खानो थांनो नागिरदों धनिया आंनि ओंख्रिया मोनाखै मोनहां जाबाय दा बेफोरबायदि समावनो आङो दै दंबावो राननो गोनां दै दंबावो बेनिफ्राय बेफोरबायदि समावनो आं दा धनिया बिलाइखौ होग्रोनानै लानोसै आं बेबायदि संनो जानानै बिराद मोजां मोनो आरो मोननायनि सिगाङाव होनो गोथाङै होबा माने बे अबेबा मैगंफोरा मोजां जायो बाट ना मैगंफोरबायदि संबोला माने धनियाखौ बिदि सम गोदौफानोबा दैयाव लास्टाव मोजां मोनो आरो दा नायलांबाय थादों नोंथांमोना धनियाखौ होनो जानोसै जाबाय दा आं फोमोननोसै neybe postla dali Boiler gede? Kocak na zaya? Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय आंनि भिडिअ एसेबां इन्टारेस्टिं जाया माने ओरैनो रां खालामनानै मोजां मोनो बेनिखाय खालामो थेवब्लाबो नोंथांमोना नायदों so thank you so much बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय था मोजां मोनोब्ला औ आं खालामलांबाय थागोन भिडिअ उनावहाय thank you so much once again आरो दिनैनि थाखाय bye bye next भिडिअ लोगो मोनफिनगोन